आंगुराबो सानसे समाव लरहायो, किसमिस जायो। बारफुनाय बिबाराबो सानसे समाव लरहायलाङो। थिग बेफोरबायदिनो जेब्ला नों राफुनाय देरफुनाय, देहा सोलेर टाइट फिटिं थाफुनाय, अब्ला नों बोराय हुवाफोरनो, थिखादार हुवाफोरा बांसिन फेमास जाना दं बेफोरबायदियाव। हिनजाव बायग्रायाव जायफोरनो नों देहा फालांगि खालामो, नोंखौबो सानसे सानना नाय। जाय हुवाया नोंसोर बायदि हिनजावखौ बायथिंबाय थायो, फैसा थाखा गारसोम गारसोम, नाथाय नोंसोर बायदि हिनजावा वान टाइमनि थाखायसो भेलुलेस, जेराव हुवा माहारिया नोंसोर बायदि देहा फालांगिखौ मैल' होआ, गोसो जाबानो फुटबल बायदि गेलेनो हागौ। बै सासेनो जोना हरलाय, बै सासेनो जोना हरलाय, ग्रुपाव नोंखौ रानहै रानहै बिसोरो बया खामानि, गाज्रि खामानिखौ मावनो हागौ। हिनजाव मानसियादि फुटबल नङा, बेखौ साननानै ला, जेराव नोंसोर बायदिया हुवा माहारिजों फुटबल गेलेजानाय बायदि गेलेजागासिनो दं। देहा सोलेरखौ जेबो भेलु होआलासिनो नोंसोरनि देहाया थोबसे फुटबल जानानै दं, जेराव हुवा माहारिया ग्रुप लोगो नांनानै बैनो सानसे, बैनो सानसे जोहै जोहै हरो, जेराव हटेल हटेल लाबथिंनानै थाबथिंबाय दं नोंसोर बायदि मानसिजों। खोनासंनानै ला, जेब्ला आंगुरा किसमिस जागोन अब्ला बुजिनाय फैगोन। नोंसोराबो सानसे फेमिलि जागोन, अब्ला बुजिनाय फैगोन। नोंसोर बायदि मानसिया दा मा देहा सोलेर देखाय देखाय मोनसे डेम' देखायनानै माने कास्टमारखौ बारायहोनो गोसो जायो, जेराव नोंसोरखौ लुप जागोन, बयबो मेगननि नोजोरा नोंसोरनियाव थांगोन, बेफोरबायदि साननानै गाननाय जोमनायखौ माने देहा सोलेर फांथेनो रोंला, बेफोरबायदि सिस्टेम जाबाय। आरो नोंगौ, गाननो हायो, माने बर'नि ट्रेडिसनेलनि अनगा जायफोरा गोजान गोजानाव खामानि दामानि मोनो, फरायो बा बायदिसिना खामानियाव एक्टिभ जायो, बेफोरबायदि मानसिया गावनि माने बांद्राय गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ गुबुन जायगायाव श' खालामनो हाया, गाननो हायो। खिन्थु बेफोरबायदि एकदम गानालासिनो थानाय बायदि ड्रेसखौ एसेल' खोबथेनाय होननाय बेसादा हिउमेनिटियाव गोग्लैया आरो, जेराव गाव माने बोरसियाव बोरसियाव खानस्रि थुनानै ना बोननाय रखम जायो। आरो बेफोरबायदिया माने नाय, आंखौ नाय, आंहा बेफोरबायदि दं आंनाव, आं नोंसोरखौ इमप्रेस खालामनो हायो, बेफोरबायदि माने श' खालामनाय जायो। आरो बेफोरबायदि श' खालामनानै मा जानो? नोंनि देहाया सानसेनि गोजोननाय मोनगोन, सेकेन्डनि गोजोननाय मोनगोन, खिन्थु मालाय बैफोरबायदि जायफोरबायदि हुवाया नोंसोर बायदिखौ बायग्रा, बेफोरबायदि हुवायाबो मोनसे फेमिलि थायो आरो, जेराव बे गावनि फेमिलिखौ बावगोमालांगोन, गावनि गथ' गथायखौ बावगोमालांगोन, गावनि न' बां बावगोमालांगोन, जेराव थार तुपारजों गफबजोबनानै थागोन। सानसे समाव हा हु मटर गारिबो फाननो गोनां जानानै फैगोन। आरो बेफोरबायदि मानसिया, नाथाय ओरैबायदि हुवा हिनजावनि गेजेराव संसार होननायानो गैया जायो। आरो जों बे जोनोमाव मोनसेल' जिउ लानानै फैदों, दानो दं दानो गैया। बेवहाय जोङो मा सानो, मानसिनि माने संसारावनो जाखानाय। आरो जो मा बुङो, दैमाया थैयो रेगा गालाङो होननाय बायदि, जोंफोरो माने हाबा जाखांनानै माने गथ' गथाय, जों गथ' गथायनोबो संसार होलांनो हानाय बायदि जों गथ' गथाय खाङो, फेदेरो, फोलावो बेफोरबायदि। अब्ला बेफोरखौ बावनानै दिनै गेले गेले जौ जुवा बाय हिनजाव बायनाय बायदिसिनायाव गफबनानै थायो। अब्ला हमना ला, हुवा मानसिखौबो बुंबाय आङो, बै सिख्लाफोरनि जिउ जिबनखौबो बैफोरबायदि बायग्रा बुजिखानाय मोर्द आखलानो नस्थ' खालामजोबनानै होयो। आरो जेराव थार तुपार लायै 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 गुबुन हिनजावखौ लुप जागोबा जागोबा फैसा थाखा लाक्जारि सिस्टेम देखायगोन, हेभि हेभि गारि लागोन, जेराव जेन जोंहा जेबोआनो आंखाल गैया, जेबोआवनो जोंहा एकदम आंखालजों जों गफबनानै थाफेरा, नांगौ मानि जों मोनो, नांगौ मानि होनो हायो सिस्टेम देखायो। खिन्थु बेनि फेमिलियाव जेब्ला थांनानै नायगोन, बेनि प्रब्लेम, गोरोबनाय गैयि, फैसा थाखा आंखालजों गफबनानै थानाय, थार तुपारजों गफबनानै थानाय, बेफोरबायदि फेमिलिखौ मोनहैगोन। आरो गासिबनावबो फैसा थाखा थाजोबा। कररपतिया कररनि दाहार थायो, लाखपतिया लाखनि दाहार थायो, बेफोरबायदि। आरो खोनासं हिनजावफोर, जायबायदिया गावबा गावखौ बिस्व सुन्दुरि सानना लानानै अखा नायबानो गावखौ डेम' देखाय देखाय ओजों फानहैलाय, ओजों फानहैलाय, ओजों फानहैलाय, मालायनि संसाराव मालायनि हुवाखौ लुप खालाम खालाम देहा सोलेर फानथिंबाय थायो, सानसेनि थाखायल', सेकेन्डनि थाखायल' गोजोननाय बेयो, सानसेनि थाखायल'। जेब्ला आंगुरा किसमिस जागोन, देहा सोलेरा रानख्रबलांगोन, अब्ला नोंनि बेलायावबो सानसे फैगोन, नोंनि हुवायाबो सानसे नोंखौ गोजोननाय मोनि जागोन, गुबुन हिनजावजों थांगोन, गुबुन हिनजावखौ बायथिंबाय थागोन। बेफोरबायदि सबाब सरित्रनियाथ' जोबखाला, जायफोरा माने बेफोराव थाबायदावनाय थाबायबायानो थाग्रा जाखासिगोन। थिग बिदिनो हुवा बोरायाबो उन्दै गथ' मोनो, खिन्थु हिनजाव बुरैया गासिबो मोनजोबा। आरो हिनजाव बुरैया उन्दै गथ' गासिबो मोनजोबा, 100आव 5% बा। 100आव 5% बा 4%आल' खिन्थु हुवा बोराया 100आव 100 उन्दै गथ' मोनो। अब्ला नोंनि देहाया जेब्ला किसमिस जागोन, नोंसोरबायदि फानग्रा हिनजावाबो सानसे संसार जानो लामा फैगोन। दासो बेफोरबायदि सानसे बेफोरबायदि संसाराव फैगोन। अब्ला नोंसोरबायदिनि न'खराबो बेफोरबायदि जुदि नोंनि हौवायाबो जुदि बे गुबुनखौ बेफोरबायदि बायहै बायहै नोंखौ अरायसम बुग्लुं सुग्लुं खालामबाय थागोन, अरायसम नायनो बागोन, फैसा थाखा होनाय नङा, साइड साइड खालामबाय थागोन, अब्ला बुजिनाय मोनगोन आरो बेफोरबायदि जायोब्लाथाय। बेखायनो बेफोरबायदि मालायनि संसाराव मालायखौ अर सुना होनाय बायदि जायो आरो फानग्रा हिनजावफोराबो बेफोरबायदि मालायखौ अर सुना होनाय बायदि खालामो। बिराद गेदेर पाप आरो बेफोरबायदि मालायनि न'खरखौ थेर बेथेर खालामनाया। बांसिन फानग्रा हिनजाव, गुबुनखौ बरायबाय थाग्रा हिनजावफोरा बिराद गेदेर पापि आरो जेराव मालायनि न'खरखौ एकदम थंस' बरबाद खालामनानैसो गारो। गावनि बेलायावबो फैयो आरो मा सान्थि मोननो साननैनि जिबनाव? दिनै दानो दं, दानो गैया जोंनि जिबना। मा सान्थि मोननो? नों दासो बिराद गोजोनगोन, दासो नों फाननानै 2000 3000 फैसा लाना नों दासो एस खालामगोन, गाबोन नोंनि फैसाया जिर', जागासेल'। जों थाबायाव माने थाबायाव मा बुङो, कल्ड ड्रिंक बा पिज्जा जागासेल' बेफोरबायदि फैसाया। बेखायनो मेहनत खालामनो सिखाय, मेहनत खालामनो सिखाय। जेराव एसे एनै फरायनाय, दानि जुगावथ' सब इडुकेटेड, टिउसन खालाम, गथ'फोरखौ मोजां मोजां सोलोंथाइ हो, उन्दै उन्दै गथ'फोरखौ, जेराव मोजां मोजां गियान लागोन, नोंसोरनि फिसाफोराबो मोजां जालांगोन। स्कुलफोराव हाबना था, फैसा थाखा एसे एनै मोनगोन। टिउसन खालाम, फैसा थाखा एसे एनै मोनगोन। जेब्ला गाव मेहनत खालामनो रोंगोन, अब्ला नोंहाबो बुजिनाय फैगोन मेहनतनि फिथाइया मा। गथि गथि दोननो नाजागोन, गावनि जिबनखौ सेटेल खालामनो नाजागोन जेब्ला बुजिगोन। खिन्थु मेहनत गैयालासिनो देहा सोलेरखौ अराय सम फानथिंबाय थागोन, फानथिंबाय थागोन, गावनि देहाखौ देम' देखाय देखाय सानसेबाबोथ' आंगुरा किसमिस जागोन। बे टाइमखौ नेनानै था, अब्ला थैनायजों समान पस्थायगोन नोंसोर हिनजावफोर, जायफोरा देहा फानथिं फानथिं मार लाक्जारि मार माने बिराद फैसा थाखा गोनां बायदि मालायनि सा सा गाननाय लागोन, सेन्देल लागोन, बेग लागोन, आइफन लागोन, गेदेर गेदेर हटेलाव सेल्फि मारि मारि देखायगोन। फोद न'खराव मा दङ? गोबाय गिजियाव थानानै दिन थांग्रासो। न'खराव थांनानै नायबा संख्रि आलौनिनो सानफ्रामबो नांलाय खमलाय जानाय, बिमा बिफाया खाफाल हमबाय बायनाय, बिमा बिफाया मा बुङो, खेथि मावनानै बेलेगाव खामला मावथिं मावथिं जौ संना फानथिं बायनानै जेने तेने जानानै थाग्रा। एसे सानहरनो सोलों। मेहनत का फल बहुत मीठा होता है। जेराव नों खस्थ' खालामना बिखानि थैखौ दै खालामनानै जेब्ला नों खनसे बिनि फिथाइखौ मोनगोन, अब्ला ओरैबायदि प्रिथिबियाव गोजोननाय मोनगोन आरो बिराद मेहनत खालामनायनि फिथाइया बिराद गोदै, लोगोफोर। माने गाज्रि खामानिनि अनगा मेहनत खालामनायनि फिथाइया जिउआव थोजासे गोजोननाय होनो हायो आरो गाज्रि खामानि मावनानै खामायनाय फैसाया जिबनाव नोंनो सान हर जानाय लोंनाय, नोंखौ मालाबाबो सुख सान्थि होआ। निमाहा बिहरनाय थाबाय आरो लोगोफोर, सोरनिबा जिबनाव आंनि बुंनाया गोरोबनोबो हागौ। खिन्थु बेफोरबायदि बुंनोबो गोनां, मानि थाखाय नोंसोरनि लाइफ, जोंनि लाइफ बेफोरबायदि माब्लाबा समाव खैफोदजोंबो मोगा मोगि जानानै फैनो गोनां जायो, माने दुखु दाहाजों गफबनानैबो थानो गोनां जायो। बेनि थाखायनो बेफोरबो मोनसे कन्टेन्ट आरो लोगोफोर, जेराव जों बुंनाय बाथ्रायानो खायसेनि देहायाव नांनानै नोंगौ खायसेया आं बेफोरबायदि जाला दे ओरै होननोबो हानाय आरो बेखायनो बुंनानै होबाय। गाज्रि दामोन लोगोफोर, सोरनिबा जिउजों गोरोबदोंब्लाबो एसे सानहर आरो आंनि बुंनाय बाथ्राखौ। गोजोन्थों।